बैसोमुथि बिथांखिनि गेजेरजों हा-हुनि सायाव सुबुं सांग्रांथि मेल खुंदों। चिरां जिल्ला बेंटल बेन्दोंनि सिङाव थानाय रुनिखाता BCDCनि नब्लाङाव बेंटल बेन्दोंनि बानजायनायाव मिशन बैसोमुथि 1.0 बिथांखिनि गेजेरजों सुबुं सांग्रांथि मेल खुंदों। थांनाय समफोरनि बिसायख'थिनि समाव खोथा होनाय बायदि मानाव गेदेर बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथांनि गेदेर मोनसे बिथांखि मिशन बैसोमुथि बिथांखि। बे बिथांखिनि गेजेरजों साफ्रोमबो सुबुंफोरनि हा-हुनि मोनथायखौ मोनफुंहोनो नाजानाय जादों। बुंनो थाङोब्ला हा-हु गैयाब्ला थांनानै थानो हाथाव नङा। हा-हुआनो मानसिनि जिउ खुंनायाव गिदिर जेंना महरै नुजाथियो। हा-हुनि जेंना जेंसिफोरखौ बोस्रांनो थाखाय बिटिआर सोरखारनि बैसोमुथि बड'लेण्ड गभ.इन नि गेजेरजों न'आवनो थानानै गाव गावनि मबाइलजों अनलाइन खालामनानै लानो हागोन। रायजो राजाफोरनि हा-हुनि जेंना जेंसिफोरखौ 100% सुस्रांना होनाया बिटिआर सोरखारनि मोनसे गिदिर थांखि आरो समाय होनायमोन। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लादोंमोन फारियै बेंटल बेन्दोंनि मावख'गोरा मुस्रि प्रान्जल शर्मा बरुवा, 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनि आफादगिरि मुस्रि बिरदाव मुसाहारि, काजोलगाव साब डिभिजन लेन्ड एडभाइजारनि बर्डनि सोद्रोमा मुस्रि कलेन्द्र बसुमतारी, रुनिखाता प्राइमारि कमिटि UPPLनि गाहाय नेहाथारि मुस्रि कान्थेश्वर नार्जारी आरो ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा मैखोमै बाहागो लादोंमोन। बैसोमुथि মিছনৰ দ্বাৰা আপুনি যে ইয়াত এৱাৰনেছ কেম্পেইন কৰিছে আপুনি কি ক'ব? আমাৰ এইটো সমগ্ৰ বিটিআৰৰ যিমানকেইটা চাৰ্কুল আছে বিটিআৰ অঞ্চলত প্ৰত্যেকটো VCDCতে আজি এটা মানে মিছন বৈষম্যতি 1.0 এটা এৱাৰনেছ কেম্পেইন কৰা হৈছে। এই গোটেই উইক জুৰি 15 তাৰিখৰ পৰা 22 তাৰিখলৈকে প্ৰত্যেক VCDCতে মিটিং হ'ব এৱাৰনেছ উইক, যে আমি যিহেতু গতানুগতিক অফলাইনত চলি আছিলে কামবিলাক নতুনকৈ অনলাইন ইন্ট্ৰডিউচ কৰা হৈছে, গতিকে ৰাইজে গম পাব লাগিব যে কেনেকৈ অনলাইনটো এপ্লাই কৰে। সেই সংক্ৰান্ততে এটা এৱাৰনেছ মিটিং কৰা হৈছে আৰু প্ৰথম অৱস্থাত বৈষম্যতি 1.0ত আমি 13টা ছাৰ্ভিচ লঞ্চ কৰিছোঁ। নামজাৰি, উত্তৰাধিকাৰী নামজাৰি, দলিল নামজাৰি, পাৰ্টিশ্যন, নেম কাৰেকশ্যন, এৰিয়া কাৰেকশ্যন, জাহাবন্দী, চাৰ্টিফাইড কপি, চিঠা চাৰ্টিফাইড কপি, এনেকৈ আমাৰ প্ৰায় 13টা ছাৰ্ভিচ ইয়াত লঞ্চ কৰা হৈছে। 13টা ছাৰ্ভিচৰ যিখিনি সুবিধা আছে তেওঁলোকে অনলাইন নিজেও মোবাইলৰ থ্ৰুৱেদি এপ্লাই কৰিব পাৰিব বা নিজে অসুবিধা পালে PFC চেণ্টাৰ যিসকল আছে তেওঁলোকৰ তাত এপ্লাই কৰিলে এটা নিৰ্দিষ্ট টাইমলাইন আছে। সেই টাইমলাইনৰ ভিতৰত আমি তেওঁলোকক সেই কামখিনি ছাৰ্ভিচখিনি দিবলৈ আমি বাধ্য হ'ম। বেনিফিচিয়াৰীসকলে কি কি কাগজ পাতি দিব লাগিব ছাৰ? বেনিফিচিয়াৰীসকলে যি প্ৰত্যেকটো ক্ষেত্ৰত বেলেগ বেলেগ। ছাপ'জ উত্তৰাধিকাৰী নামজাৰি আছে, তেতিয়া তেওঁ ধৰক ডেথ চাৰ্টিফিকেট দিব লাগিব, খাজনা ৰচিদ আৰু লিগেল হেয়াৰ যোনটো কয় আগতে, আজিকালি নেক্সট অফ কিন চাৰ্টিফিকেট কয়, তেনেকৈ চাৰ্টিফিকেট দিব লাগিব। চাৰ্টিফিকেটখিনি স্কেন কৰি আমাক দিলে আমি চাই সেইখিনি লগে লগে আমি কামখিনি টাইমলাইন মতে আমি কৰি দিবলৈ পাৰিম। আমাৰ চিৰাঙত কিমানখিনি হেৰি আছে থাকিব ছাৰ? চিৰাঙত আমাৰ চিডলি আৰু বেংটল মিলাই আমাৰ প্ৰায় 29টা VCDC আমি সামৰি লোৱা হৈছে। বাকী যিহেতু কেইটামান VCDC ফৰেষ্ট এৰিয়াত পৰে, গতিকে আমাৰ যিখিনি ৰেভিনিউ VCDC আছে সেই ৰেভিনিউ VCDCখিনি কালিও হৈছে প্ৰায় 6টা VCDC, আজি আছে 6টা VCDC। আৰু এই মিটিং এৱাৰনেছ মিটিংসকলে অকল আমাৰ চাৰ্কল অফিচৰ মানুহ বা আমাৰ বিটিআৰ ফেল'ই নহয়, ইয়াত আমাৰ সন্মানীয় BTC ছেক্ৰেটাৰী ছাৰ আহিব, আমাৰ EM ছাৰ আহিব। কিছু মিটিঙত আমাৰ অলৰেডি যোগাযোগ হৈছে আৰু আমি যথেষ্টখিনি সহায় পাইছোঁ ৰাইজৰ পৰা। আজি আপুনি দেখিছে মিটিঙত মানুহ বহিবলৈ জেগা নোহোৱা হৈ গৈছে, ইমানেই মানুহে ভাল পাইছে মানে কামটো। সেইটো কিমান দিনলৈকে থাকিব ছাৰ? এইটো আমাৰ এসপ্তাহ জোৰা কাৰ্যসূচী, 15 তাৰিখৰ পৰা 22 তাৰিখলৈকে, আৰু আমাৰ মে' মাহৰ লাষ্টলৈকে এইটো এপ্লাই কৰিব পাৰিব। এটা হয়তো পিছত এক্সটেণ্ডো কৰা হ'ব ৰাইজৰ আমাৰ যদি আমি বিপুল ধৰণৰ সহায় পাওঁ। আজি যিখিনি মিটিঙত আমি মানুহ দেখিছোঁ ৰাইজে যথেষ্টখিনি ভাল পাইছে আৰু মানে রাইজে গম পাওক, এপ্লাই করক, আমি সার্ভিস দিবলৈ আমি রেডি আছো। ধন্যবাদ। जासिबाय दिनैहाय जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि जे बिटिआर सरकार, बे सरकारनि गेजेरजों जोंहा बैसोमुथि मिशननि गेजेरजों मिशन बैसोमुथिनि गेजेरजों जोंहा रायजो राजाफोरनो जे थांनाय समाव जे जोंहा खोथाय होनाय बायदियैनो बिथाङा दिनै जोंनि हा हुनि जे मोनथाय आरो हा हुनि जिखिनि जोंहा बायदि बायदि खामानि मावनायनि जे जोंहा गोनांथि बेखौ नोजोर लाखिनानै दिनै बिटिआर सरकारा
दाख्लैनिफ्राय जागायनानै 31 तारिखसिम जोंहा गोबां बेबायदि माखासे हा हुनि खामानि मावनो हानाय जे मोन्थाय बेखौ जोंनि रायजो राजाफोरनो होदों आरो दिनै जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे जोंहा रुनिकाटा बिसिडिसिआव दिनै नैबे मिशन बैसोमुथिनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ लानानै मोनसे सांग्रांथि मेल सांग्रांथि हाबाफारि दिनैहाय लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंहा जोंनि बेंटल सार्कोलनि सार्कोल अफिसार जा प्रान्जल शर्मा बरुवा बिथाङा फैनानै मण्डल बिथांमोनहा फैनानै आरो अफिसारफोर फैनानै रायजो राजा दिनै लोब लोब बाहाय बे सांग्रांथि हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो बिनि गेजेरजों आङो रायजो राजाफोरनिसिम मिथिहोनो लुबैदों जे नैबे हाबाफारिखौ जोंहा मावफुंनो थाखाय जा मोनसे अनलाइन जों खालामनो हायो baisumuthi.bodoland.gov.in बे अनलाइनाव जों निश्चय गाव गावनि मबाइलनि गेजेरजों जों बेखौ अनलाइन खालामनो हायो आरो बे अनलाइन खालामनायनि गेजेरजोंनो जोंहा बाहाय माखासे 13टा गोनां माखासे बिथांखिफोर लानानै बे हाबाफारिखौ दिनै खुंनायखौ जों नुदों बाहाय जोंहा 1 नम्बराव दङ उनमोनगिरि एबा बिमा बिफानिफ्राय मोननाय जोनोमगिरि मोन्थायनि गेजेरजों नामजारि खालामनाय बेखौ जोङो दा खालामनो हागोन आरो 2 नम्बराव दङ रेबगुनथाय साख्रिनि गेजेरजों नामजारि खालामनाय बेखौबो जों खालामनो हायो 3 नम्बराव दङ गुलाय गुजाय गैयालासे बोखावनाय सेपारेसन खालामनाय बेखौ जों दा खालामनो हायो जा आबादारि हानिफ्राय आबादारि नङै हासिम हाखौ राननायनिफ्राय जों बेखौ दा खामानि मावनो हायो राननानै मोननाय हाखौ मियादि पाट्टासिम सोलायहोनाय बे खामानिखौ जों दा मावनो हायो आरो बाहाय एकसनिया पाट्टानिफ्राय मियादि पाट्टासिम सोलायहोनाय बेखिनि खामानिखौ जों दा मावनो हायो जायगा एबा हा खालिनि सुद्रायनाय बेखिनि खामानिखौ जों दा मावनो हायो बिमुं गैयै पाट्टानि बिगोमानिफ्राय पाट्टानि मुं बोखारनाय बेखिनिखौ जों दा खालामनो हायो मुं सुद्रायनाय गोरोन्थि जादोंब्ला बेखौ सुद्रायनाय बेखिनि खामानिखौ जों दा मावनो हायो पाट्टादार एबा बिगोमानि जानबुं नाम्बार सोफिननाय बेखिनिखौबो जों दा बे हाबाफारिनि गेजेरजों खालामनो हायो फोरमान खालामजानाय जमाबन्दी लिरबिदां बेखिनि खामानिखौबो जों दा बिनि गेजेरजों मावनो हागोन फोरमान खालामजानाय स्थानि लिरबिदां बेखौबो जों दा बिनि गेजेरजों मावनो हागोन हानायनि फोरमानलाइ बेखिनि बाथ्राफोरखौ बेखिनि सुबिदाफोरखौ नैबे हाबाफारिनि गेजेरजों जों दा मावफुंनो हागोन बेनिखायनो आं आसा खालामो जा बे सरकारनि बिटिआर सरकारनि मानगेरिया प्रमद बर' बिथांनि गोख्रों मोनसे बिथांखिनि गेजेरजों जों दा मिशन बैसोमुथिनि गेजेरजों जोंनि हा हुनि जे मोन्थाय हा हुनि जेखिनि समस्या बेखौ फोजोबनायनि थाखाय मोनसे बिथांखि लादों आरो जों आसा खालामो साफ्रोमबो रायजो राजाया गाव गावनि जे हा हुनि जिखिनि जेंना दंमोन बे जेंनाफोरखौ जाहाथे थाबैनो मावफुंनानै लानो हायोबा निश्चय फैबाय थानाय समाव जोंनि फंबाय बिनानावमोननि जा माखासे गोबां सुजुग सुबिदानि जे बिथिंफोरखौ जों निश्चय जोङो मोनफुंनो हागोन सरकारनि आसनिफोरखौ जोङो हा हुनि मोन्थाय गैयिनि थाखाय हा हु गैयिनि थाखाय जों गोबां बन्सित जानो गोनां जादोंमोन दा बेखायनो जोङो हा हुखौ जोङो थाबैनो मावफुंनानै लानांगोन आरो जोंनि हा हुनि मोन्थायखौ जाहाथे साफ्रोमबो नोगोरारिया बेखौ मावनानै लानो हायोबा फैबाय थानाय समाव जोङो बेफोरबायदि गोबां जेंनानिफ्राय जोङो उदां जागोन आं बेखौ मिजिं खालामबाय